आङो 6 खौ पास जाबाय। मा पास जाबाय बाबा? औ आफा। मा आदाया पास जाबाय? बाबा मिथिलायदो जानोसै जोंहा। औ लायदो फिफा। र' नै लायथारनोसैबो आं। बिमा साफोर फुदुंनानै दोनदो। आसोलफोर फरायनायावबो गैला साख्रि बाख्रिबोथ' मोनखाला माथो खालामना जाओ होमब्रा आसोलफोर? खारबाय नि। नोंलाय आसोल एजे फरायदोब्रा एसे नोंहा एसे गोरों। बे फाग्ला अनलाइनावनो मबाइलाव मेरला खामानि दं नागिरनानै मावदोब्रा एसे। दोद फाग्ला अनलाइनाव बोरै खामानि मावनांगौ जाखो? अनलाइन मा अनलाइन? गावबाय बेसेसो फरायनो नांगौ ओमफ्राय? अनलाइनाव खामानि मावनो थाखाय फरायनाय नांलायालै जाम्बाफोर। गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनानैसो मावनांगौ। मालाय मेरला बेजोंनो जागासिनो दङ। दे खोन्थादोरा एसे। इउटुबार जाना खामायनो हायो, रिसेलार जाना खामायनो हायो आरो वेबसाइट खुलिना मोजां मोजां पस्ट होना एसे गिदिर जाब्लाथाय मेरला फैसा फैयो माथो। मेरला दं बुंख'लायनोसो हाया। अ नंगौ नामा? नङाबा जों माथो। फोरोंदो एसे। दानिया बिदि फोरोंनांलायगौ गोनांथि गैयालै भाइफोर। इउटुबाव नायना सोलोंना ला मेरला भिडिअफोर दं। माथ्र बर'निल' मोननो थांनाय नङा आरो बर'फ्रा बुहुत खम ना बिदि खामानि मावनाया। होद होमबा आंहाबो एसे नायना सोलोंनांसिगोनलै। ओमफ्राय आसोल नोंहालाय? है आंहालाय जेबो रोङा गारा। बारा जेरै बुलां बिथिं थांसै। होद थ' थांसै। थ'। ओमफ्राय आसोल नोंहा थांथ'वा? थुग्रोदो। जुगानो अनलाइनसो जुग जाबाय आरो अनलाइनाव खामानि मोनाखै। फाग्ला जागोनलै बिसोरजों। निजिरा बेयावसो हारसिं जिरायना मा सानदों नोङो? नोंनि गोजान जाना मारै थानो हागोन सानदों आं नेर्सोन। नों मा बुंदों निजिरा? मारै थानो हागोन आं नोंनि अनगा? नों मानो आंनि गोजान जानायनि खोथा बुंदों निजिरा? आं जेबोखौनो हमनो हायासै। नेर्सोन आंखौ गुबुनाव फरायनो दोनहरसिगोन आं सिगांनिफ्रायनो मिथिखायोमोन। फाइनाल एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो जों सानैजों गोजान गोजान जानांसिगौ होनना। अब्ला मानो खोन्थायाखैमोन? नों सानदोंमोन नामा आंनो खोन्थायाल'से आंखौ हारसिं गोदाव सोराव गालांनो? आं बेसे नागिरगौमोन हारसिं हालाया फायनो। नङा नेर्सोन आं नोंनो खिथानो सानदोंमोन नाथाय नों आं खिथायोब्ला गोसोआव दुखु मोनगौमोन। दुखुजोंनो नों फरायनो हानाय नङामोन। नेर्सोन नोंनि गोजान बोरै थानो हागोन आं? थादो नेर्सोन बोसोरनैनि उनाव लोगो मोनफिनगोन। आंखौल' दाबाव आंबो नोंखौ बावा।